आंनि हिन्जावा फेब्रुवारिनि 8 तारिखे बेलेग हौवाया दोनखारलांदो अन्नानै नोङो फैफिनद' सना मा गोथां समाव बोरायब्लाबो बुरिब्लाबो गोसो थोलायखा। हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। जोंनि बर' समाजाव हिन्जाव गारनाय एबा फिसाय गारनाया दिनै गोदान बाथ्रा नंला। दिनैबो आं फिन फिसाय गारना खारनायनि सायावहाय भिडिअ खालामनो फैबाय। दा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन एबा खोनासंलांगोन होननानैहाय नोंथांमोननिसिम मिजिं थिनाय थाबाय। बे आइजोनि बागै आङो मास मोनसे सिगां मोनसे भिडिअ खालामखांबाय। दा एसे साइड खोनादों होननानैहाय बिनि बिसाया आरो खनसेबाव भिडिअ खालामनो थाखाय आंखौ खावलायनाय जाबाय। बेनिखायनो आङो बे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लानानै फैलायबाय। फैदो जोङो अब्ला बिनि बिसाया मा फोरमायदों जोङो खोनासंनानै लाग्रोनि। नैबे इउटुब चेनेलाव बे जोंनि भिडिअखौ एसे हरफिननाय जाबाय आरोना। मानो होनब्ला आंनि हिन्जावा फेब्रुवारिनि 8 तारिखे बेलेग हौवाया दोनखारलांदो। दिनैसिमबो जोङो बेखौ नागिरना मोनाखै आरो बिनि फनबो दिनै मोनासै आरोना। बेनिखायनो आं दिनै फिन खेबसेबाव खालामनानै बे इउटुबनो हरनो थाखाय आं बे माबाखौ बानायफिनबाय। दिनै नै गथ'खौ गारना होदो। बे गथ'आ आंहा सानैमोन। नैबे 5 बोसोर हाबबाय दा आरो सासेया दोङो आसामाव दोङो। ओमफ्राय आंनि अनजालि बिसिया जेरै खोथाया माने जोंखौ नुदोबा बे गथ'फोरनि मोखांखौ नायनानै फैफिनबाथाय आं थेवब्लाबो बजबना लागोन आरो। मानो होनब्ला बे गथ' खानायखौ अननानै नोङो अननानै फैफिन। जेबो नङा, नों जि गारलुंबाय बे खेबसेयाव आं नोंखौ निमाहा होगोन। जेबो गोदोर खोथा नङा। नों जुदि फैयोबा अननानै बे गथ' खानायनि मोखांखौ नायनानै फैफिन। आरो लोगोसे बेयावनो दिनै इमान दिन नागिर मोनैया जोंखौ फैसा गारबाय। नों जुदि मबाफोर दंबा फन हरनानै आंखौ खोन्थाबानो जागोन। आं होमबाना नोंखौ लायगोन आरोना। बिनि थाखाय आं आरो फिन खेबसे भिडिअखौ दिनै बानायफिनदो। अननानै नोङो फैफिनद' सना। मानो होनब्ला बे गथ'खौ नों गारना थांनाङा। बे गथ'आ दिनै बिमा नागिरना गाबबाय थादो। जाबाय दिनै 3 मास जाबाबो गथ'आ बावगाराखै आरोना। बिमा नागिरो माला मोनगोन माला लायगोन बिमा होनबाय थायो आरोना। बेनिखायनो आं नोंनो बे इउटुब चेनेलनि गेजेरजों आरो खेबसे बानायना हरफिनबाय आरो। अननानै नों फैफिनद' रिना। मानो होनब्ला बे गथ'खौ नों गारना थांनाङा। बे गथ'खौ नाय नोङो। उन भबिष्यतनि गथ'खौ नायदो। 2 गथ' दङ नोंहा। नों जि जाबाय फैफिनद'। मानो होनब्ला जों दिनै बेसेबां खस्थ' सहायबावनो। बेनिखायनो नोंखौ आङो थाबनो खावलायहरदो। नों मबाफोर दोङोबा थाबनो फन हर। मबे कम्पानियाव दोङो नोङो जेबो नङा दाबो। आरो आं मोनसे बुंनायदों बे हौवासाखौबो बुंनायदों आरो। हौवासानि गामिया क'क्राझार बिसमुरि बांगाल बाजार बाथाबारिनि मुंटु नार्जारि। बिथांखौबो आं खावलायहरदो आरोना। अननानै आंनि बिसिखौ नों गथायना हरफिन। मानो होनब्ला नों नुखानानैबो नों बिदि खालामनाङामोन आरो। मानो होनबा बे घटनाखौ नों बिराद गोदोर खालामना थांबाय। नोंहा हिन्जाव दंखायो। हिन्जावा नोंहा बेसेबां आफसुस खालामनायदों फन नागिरदों नोंनिफ्राय। नों दिनैसिमलागै फंसे उत्तर हराखै हिन्जावनो नोङो। नोंनि हिन्जाव अनजालि बिसिया नोंखौ हास्थाय दिनै बेसेबां गाबना दं नों बेखौ एसे खोनासंना ला। मानो होनब्ला नों बोरैबा गादुमबाय। बे गादुमनाय नैबे एप्रिल मासनि मास गोदाननि सप्तायावहाय खारसिन सानै साथाम खोनाबाय आरो मोखां बिजाबावबो जों गोबाङै गोख्रोङै गोसारनायखौ नुलागासिनो दङ। नाथाय गावनि न'खर आरो बिसा बिसौखौ गारनानै खारनायनि जाहोना मा? नोंथांमोनखौबो बुङो आङो। जायफ्रानाखि भिडिअ बानायनानैहायबो भिडिअखौ नुहैबाय आरो भिडिअखौ नुनायनि गेजेरजोंबो जायफ्रानाखि बे मानसिजों सापर्ट होगासिनो दङ, बियो नोंथांनि न'खरावबो जानो थांगासिनो दङ। बेबायदि साननानै ला। आङो डाइरेक्टलि बुंदों नोंथांमोनखौहाय। जायनाखि बियो गाज्रि बिसोरो खारखोमाना फैदों बेखौ मिथिखाबाय, थेवबो नोंथांमोना सिखोमानानै दोनदों। नाथाय बे पापआ नोंथांनावबो बागोन। बिनिखायनो आं बुंदों नोंथांमोना जायनाखि बे ससियेल मिडियायाव होजाबाय, निउसाव होजाबाय, बैफोर हिन्जाव एबा हौवाफोरखौ नुदोंब्ला बिखौ सिखोमानानै दोननायनिफ्राय गोजानाव था। बेखौ सोराङाव लाबो आरो खोन्थाहर। सोरबाया ओरैबायदि बेखौ सिखोमानानैहाय सापर्टसो होगोन, बेखौ दोनखोमागोनसो, खिन्थानाय नङा रावनोबो। बिनिखायनो आं बुंदों जुदि नोंथांमोना नुनानैबो नुवाखै बायदि खालामदों, सिखोमानानै दोनदों, नाथाय बे जाथाया नोंथांजोंबो जानो थांगासिनो दङ। बे बाथ्राया थाङै थुङै सैथो जाहैगोन। उनाव नायबाय था नोंथांमोना।
आसलथे हिनजावफ्रा मानो खारो आसलथे हौवाफ्रा मानो खारो गाननाय जोमनाय मोनैनि थाखाय ना जानो लोंनो गैयैनि थाखाय ना रां रुफानि थाखाय ना गावनि देहानि लुबैनायनि थाखाय जेबोखौनो बुजिनानै मोनला आंथ' डाइरेक्टलि बुंनो लुबैयो साला सुवादफ्रा लानजाय हेबलायनो थाखायसो खारो गोदान गोदान नागिरो जायफ्रानाखि खारदों हौवायानो जा हिनजावानो जा साला बैसोरो लानजाय हेबलायनो लुबैनानैसो खारो खिन्थु आङो दिनैनि भिडिअ मोजां बुंनो गोसो जायाखै दै फाबसो नांगोन नामाब्रा बुंनो गोसो गैया थेवबो बुंनांगौ जायो आरो बुङाब्लाबो जाया बुंब्लाबो गोसोफ्रानो बोरैबा मोनो बुंनोनो मा लाजिनायबो मोनो बेफोरखौ खोन्थानो थेवबो ओरैबायदि समावहाय साला सुवादफोरखौ खोनाबायथायना आलौ होजोबनो गोसो जायो आं मा खासि दानि खोनासंनो बासै ससियेल मिडिया फेसबुक वाट्सएप ग्रुप इउटुब बे हिनजाव गारनांखाग्रा फिसाय गारनांखाग्रा बैसोरनि थाखायल'सै बे प्लेटफर्मा आसलथे हाबा जानो गोसो गैयाब्ला मानो जायो आसलथे संसार जानो गोसो गैयाब्ला मानो जायो नाथाय आङो मोनसे खोथा आङो दाख्लैसो गोदान नुदों मानोना आं बेखौबो बुंलांखानायसै एसे फाथैलाय बिसिनाय हौवा हिनजावनावहाय इसोरा जिउ मोनसेल' बोर होदों जोंनोहाय मोननै मोनथाम जिउ बोर होआखै आरो इसोरा होदों जोंहाय जोनोमखौबो खनसेल' होदों आरो जुलिखौबो खनसेल' होदों आरो थैनायखौबो जोङो खनसेल' होदों नाथाय बेयाव मानसिफ्रा गोबां गोरोन्थि बुजियो आंनि थाखायब्ला बे फाथैलाय बिसिलायनाय डाइभर्स खालामलायनाय होननाया रायजो राजानिफ्राय जोंनि बर' समाजनिफ्राय बन्द जानांगौ नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया नोंथांमोना गावबा गावनि साननायखौ कमेन्ट बक्सआव लिरजाबनानै फोरमायब्लानो जाबाय दा आङो लुबैयो बे फाथैलाय बिसिनाय होननायखौहाय बन्द खालामजानो मानोना जोङो सासेजों जुलि जाबायब्ला गोदान गोदान जुलि लानो हाया मानोना जोंनि जिउआबो मोनसेल' आरो थैनायाबो खनसेल' जोनोमाबो खनसेल' जुलियाबो खनसेल' जेब्लानाखि नोंथांनि बिसिया थैया एबा नोंथांजोनि बिसाया थैया अब्लासिम नोंथांनियावहाय गोदानै जुलि लानो थाखाय राइट गैया मानो होनोब्ला नोंथांनिया सिगांनि जुलि जाखानायानो दंखायो खोथाथाय खोथा नोङो बेखौ डाइभर्स खालामनानै गारबाय जेब्ला डाइभर्स खालामनानै गारो अब्लाबो नोंथांनि बिसायनि मुं आरो नोंथांनि हिनजावनि मुं बैयो इसोरनि गोथार बिजाबाव लिरजानानै थागोन बेखौ नोंथांमोना मिथिखा नाथाय बे फाथैलाय बिसिनाय डाइभर्स खालामलायनायखौ मोनसे गाज्रि बारहावा होननानै साननानै ला रायजो राजाफ्रा आङो बिदिसो सानो मोनसे गाज्रि बारहावा बियो जोंनि गोसोखौ गाज्रि सानहोग्रा जोंनि गोसोखौ बोराब होग्रा जोंखौ रागा फोजोंग्रा जोंनि गोसोखौ सिफायग्रा मोनसे गाज्रि बारहावा मा बुङो बेखौहाय मा बुंनांगोन आंथ' बुजायनो रोंला जिखिया जादोला फिन फैफिनदो दहायनि भिडिअआवहाय बे खारनानै थानाय हौवा हिनजावा सिगाङो तामिलनाडु स्टेटआव खामानि मावनो फैदोंमोन बिथांमोना हौवा हिनजाव फैदों दा हौवा हिनजाव फैनानैहाय दा बिसायखौहाय बिसा गोरलैखौ बेयावनो गारनानै खारबाय आरो दा बियो क'क्राझारनि गुबुन सासे हौवाजों खारनानै दस्रा गाइखेर कम्पानियाव खामानि मावगासिनो दङ होननानैहाय मिथिनो मोननाय जादों दा बिनि बिसाया फोरमायनाय बायदिब्ला दा नोंथांमोना बेखौ तामिलनाडुआव बबेबाफोर कम्पानिफ्राव नुदोंब्ला बेखौ खिन्थानो दाबाव आङो नोंथांमोनखौ खावलायो दिनै आङो बिनि थाखाय फिन भिडिअ खालामफिनबावबाय आरो नोंथांमोना बिनि डिटेल्सखौ मिथिनो लुबैदोंब्ला आङो बिनि थाखाय कल रेकर्ड होनानै दोनबाय सिगाङावहाय नोंथांमोना दा भिडिअ जोबसि बे कल रेकर्डखौ खोनालांगोन लानानै खारग्राया बबे जायगानि आरो खारफालांग्रा हिनजावा बबे जायगानि नोंथांमोना बे कल रेकर्डनि गेजेरजोंनो मोनजोबनो हागोन आङो बांद्राय खोथा सावरायनो गोसो गैया दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनाय जाबाय मानोना आंहा गोबां समनि आंखाल आंबो बिजि थायो बेनिखायनो आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होनो दाबाव आरो भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदान हाबफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों नोङो एसे मदद खालामदो सारा औ ओमफ्राय नामखौ मा होनदोंमोनलाय नामा रिना बसुमतारी हिनजावनि आरो ना औ ओमफ्राय जायगाया ढेकियाजुलि बाथा सिफोराव गोलैना माबा फुलबारि 5 नम्बर जोंनि गामिया ओमफ्राय बे जायगा लानानै खारदों बे हौवानि नामालाय बिनिया मन्टु नार्जारि ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनि बियो बियो माबानि बिसमुरि बांगाल बाजार बाथाबारिनि गामिया
ओमफ्राय बेनो कमफ्रमखादा ने ओं लांग्राया औ लांग्राया ओमफ्राय दा बेखौहाय बबाव दं होननानै खबर मोनदों आंनि आन्दाजाव माने बाइक खोनानो मथेबा बे तामिलनाडु दङ आरो ना गाइखेर कम्पानियाव गाइखेर कम्पानियाव खोनादों आरो ना नाथाय मोनसे बाथ्रा खोनासं आदसा खोन्था उनावहाय जुदि भिडिअ हगारखांनायनि उनावहाय भिडिअखौ दानफिन होनो होनोब्ला जानाय नङा दे जाया आं दानफिनसै ना एखे बेखौ हरथारनांगौ आरो सार ना माने गोबां मानसियानो भिडिअखौ खालामहोयो खालामहोनायनि उनावहाय डिलेट खालामहोफिनो बेनिखायनो सिगाङावहाय बेखौहाय खोथा लाखानाय जायो आरो औ दे सार जागोन दे दाना इखो बिसोरखौ खेबसे हरबाय नालाय बेबो जेबो उत्तर हराखै सार ना औ ओमफ्राय जुदि माबाफोर प्रेसार जायोब्ला जायनाखि नोंथांमोना न'खरनि मानसि बे न'खरनि मानसिया रिस्क लानांगोन आदसा जागोन दे आं दोङो आं दोङो नालाय आंनि बे नाम्बारखौनो होबानो सारा माने जोङो बिदि मालायनि हेल्प खालामनायावहाय फैसा लानानै खालामा नालाय औ आंबो नोंसिनाव मालाबा फैसा बिदों नामा भिडिअ बानायनायनि बियाखै बिनायालाय बेनिखायनो दाख्लै सासे मानसिया एकदमबारे भिडिअ खालामहोनानै डिस्टार्ब खालामफिनदों नालाय बेखायनो बेखौहाय सिगां प्रुफ लाखानाय जाहैखायो आरो औ सार आं बेखौनो खिथादों आं मिथिनायालाय आं बिनियाथ' नोंसोरखौ बुंहरदों आरो ना माने आं लागोन बे रिस्कखौ सिन्था खालामनाङा आंनो हरदो जेला नंगौ नङा औ दे बिदिनो जाबाय होनोब्ला आं भिडिअखौ गाबोन फुङाव होनायसै जायनाखि बिनि सायावहाय प्रेसार फैयोब्ला बे रिक्सआ नोंथांनियाव थाबाय आदसा जागोन दे गाबोन आं होगोन भिडिअखौहाय दे एसे थाबनो खालामथारा ना औ दे गामिखौ गोसो लाखिया गामिया फुलबारि 5 नम्बर ढेकियाजुलि आरो ना औ आरो हौवासानिया बिसमुरि बांगाल बाजार बासाबारि हौवासानि नामा मुन्टु नार्जारि आरो ना मुन्टु नार्जारि औ दे बिदिनो जाबाय होनब्ला